समष्टिनि सिङाव बेनिफिसारि मिट आरो ससियो इकनमिक एवारनेस मोनसे बेहाय लानाय जादों। रौता समष्टिनि सिङाव थानाय गासिबो रायजो राजाफोरनो जों जेसेबां अरुणोदय जेसेबां होनो हाखो, लामा जेसेबां बानायनो हाखो, जोङो बेसेबां PMA न'आव होनो हाखो, बेसेबां गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि गासैबो नैबे रौता ओनसोलाव होनो हानाय रायजो राजाफोरा दिनै आरो बिथांमोनखौ लिंहरनानै जोङो सावरायनो नागिरदों आरो जोंनि ओनसोलाव रांखान्थि बिथिङाव माबायदि जौगानांगौ बिनि सायाव दिनै जोङो सरकारनिफ्राय BTR सरकारनिफ्राय मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव दान्दिसेनि उनावनो जोंनि मानिजाथाव BTR नि चिफ प्रमद बर' सारा नुजाफैगोन। आसामनि केबिनेट मिनिस्टार UG ब्रह्म बिथाङा सफैखाबाय। राज्य सभानि MP रोनगोरा नार्जारी बिथाङा सफैगासिनो दङ। लकसभा क'क्राझारनि MP जयन्त बसुमतारिया सफैदों। गोबां EM MCLA बिथांमोना बाहाय सफैबाय आरो जोंहा अफिसियेल माखासे माने PD आरो DC लेभेलनि माखासे अफिसारफोरा सफैदों। आङो बिसेस भाबै जोंनि रायजो राजाफोरखौ साबायखर होगोन। गोबां बेबायदि सान्दुंनि गेजेरावबो गरमनि गेजेरावबो रायजो राजाफोरा फैनानै दिनै बाहाय हेफाजाब आरो मदद होफैदों। आं बिनिखायनो दिनै रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होदों आरो बिथांमोननि अननाय आरो सिबिनाय गासिबो इयुनावबो मोनबाय थागोन आं बेखौ मिजिंथियो। रायजो राजाफोरनि थाखाय गोदान गोदान आसनि जोंनि मानिजाथाव चिफआ सरकारि भाबै बेहाय घोषणा खालामगोन। गतिके बिथांखौ जोङो नेनानै दङ। बिथांनि खोथाखौ जोङो खोनासंगोन। गतिके बिथांनि खुगानिफ्रायनो जोङो दान्दिसेनि उनाव खोनासंनो मोनगोन। एकदम हाबाफारिया ओरैबायदि मोनसे फिथाइ गोनां जागोन। हाबाफारिया ओरैबायदि रायजो राजाफोरनि थाखाय जागोन। बे ओनसोलाव थानाय गोरिब दुखिया नखरफोरनि थाखाय रायजोनि थाखायनो UPPL सरकार जादों आरो बे UPPL सरकारा फैबाय थानाय समाव माबायदि रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनो हागोन बेखौनो नोजोर बोनानै दिनै बेबायदि हाबाफारि लानाय जादों। रायजोआ गोजोननाय थानायखायनो दिनै रायजोफोरा दोलै नोगोरै सान्दुं गोसाब्लाबो ओंखारबोदों। बेनो जोंनि मोनसे बिदिन्थि जे बेनो मोनसे सिम्बल जे रायजो राजाफोरनो जोङो हेफाजाब आरो मदद होनो हानायखायनो दिनै रायजो राजाफोरा बेबायदि एकदम हाजार हाजार रायजोफोर सान्दुं गोसाबाबो ओंखारबोदों। बेखौनो जोङो बुजिनो हायो। बिसायख'थिया सफैदों। रायजो राजाफोरा दङ, सिगाङावबो दंमोन, दाबो दङ, फैबाय थानाय समावबो रायजो राजाफोरा थागोन आं बेखौ मिजिंथियो आरो रायजो राजाफोरखौ जोङो गुरैयै खावलायगोन। फैबाय थानाय समाव जों रायजो राजाफोरनि थाखाय मोजां मावगोन आरो थांनाय बारावबो मावदों। गोबां सम गोग्लैसोनानै थानाय रौता समष्टिखौ जोङो दिनै लासै लासै जौगाहोनो हादों। रौता समष्टियाव मोनसेबो अडिट'रियाम गैयामोन। दिनै सुजित नार्जारीनि अडिट'रियाम जों बानायनो हादों। रौता समष्टियाव मोनसेबो स्टेडियाम गैयामोन गेलेग्रा। दिनै बिरसिला गांनि नामाव रौता समष्टियाव मोनसे स्टेडियाम बानायनो हाबाय। रौता समष्टियाव जोंहा मिनि सिनेमा हल बानायनो थाखाय जों हादों। बिनि थाखाय जोङो जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' सारखौ साबायखर होगोन। रौता समष्टियाव मोनसेबो चिल्ड्रेन पार्क गैयामोन। दिनै रौता समष्टियाव चिल्ड्रेन पार्क बानायनो थाखाय जोङो हाबाय। बिनि थाखाय जोङो जोंनि मानिजाथाव चिफखौ साबायखर होगोन। बेबायदि गोबां जोंना लामा सामा दालां बेबायदि बानायनायाव रायजो राजाफोरा जोंजों दङ। फैबाय थानाय समावबो जोंजों थागोन। बेबायदि मोजां खामानि मावनायखायनो दिनै रायजो राजाफ्रा हाजार हाजार नुजाफैदों। नोंथाङा दिनै दोलै नोगोरै नुजाफैदों। बिसायख'थिया फैगोन। जोंनि मानिजाथाव चिफ बिथाङा बबे मोजां बबे गाज्रि आरो जोंनि UPPL नि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा बेखौ बासिगोन आरो फैबाय थानाय समाव बिसोरनि जा मोनसे डिसिसन, बिसोरनि जा मोनसे थांखि बेखौ लानानै जों जेब्लाबो आवगायलांगोन। आं 100% साखाफारा। दिनै साखाफारा जानायखायनो रायजो राजाफ्रा दोलै नोगोरै नुजाबोदों।